दिल्लीआव जोंनि मानथाय सप्ताहनि बागै बथांमोननि ओंखाय खाना 9 तारिखआवथ' बरक आरो दरनारोना अंक ओंखाय बरक दरनारोनानि सिगांनो आंनि बोखाव कायसा मानसि खायजा दङ फारुफियावनो होनाय गावबोनो दिनै मानसिजों सोबायलाय जाखाता ओंखाय जोंनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी ओंखाय ताय होम मिनिस्टार अमित शाह जोंनि मानथाय न जे त्रिपुरासा एकट जे खायमानि आ मानथाय जेखाबानो बिनि बोखा बिसिंगो अमतायरक हाबै कक सासे दं जों यगना मुसुं खाबलै 70-75 बছर जे जों आसो खस्थ' खायदंलायमानि जोंबो यगना मुसुं खा दाबुगले जोंनि मानथाय नरिथुं होनै न जों दिनै बिनि जे दुखु खस्थ' खायमानि आबो सफलं सिथुं जोंनि त्रिपुरा हानि त्रिपुरासा 19 दफा बरकबो फियक जाखिथुं होनै जों दिनै सुरिलाय जाखाता मुबो कामियो अमंखाय कृष्ण कान्त देव बर्मापारा सयलिंता बेस खबजाबता बो मताय जों दिनै मताय सुरिलाय मांखाय जोंनि बाबा महादेव